मानगोनां जितेन मुसाहारि, बियो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट UPPLनि सासे फर्थ सेक्रेटारिमोन। जोंहा बे जयेन जाहैनायाव, BPF दोलोआव जयेन जाहैनायाव जोंहा जेबो खहा जायाखै। UPPL दोलोआ लस जाया, बेखौथ' बुंखायो। गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना। हो, UPPLआ जेबो खहा जाया, जेबो खहा जाया। नायलाय मा रखम खहा जागोन, नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै। डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन। UPPLआ खहा जाया सोर बुंदों? बेखौ लाना फै आंनि खाथियाव। जाहोना बेनो जे रायजोआ सानदों जे सरकार थासेयावबो, गोग्गोम खुंथाइ बोलो थासेयावबो मानो माने जगदान जायैखो BPFआव। रायजोफोरनि गेजेराव हयथ' एसे साननाया बाहाय उगुल थुगुल जादों। थ' बाथ्राया जेबो गैया। UPPLनि जिथु रायजोफोरनो होनाय जिथु माने बाथ्रा होनाय, गामियाव जौगाखांनायनि माखासे बिथांमोना बाथ्रा होदोंमोन, बेखिनिया जाफुङाखै। थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जे जुदि UPPLआ जेबोखौनो मावनो हायाखैबा थ' माथो आरो बेयाव जों रायजोनि सेवा खालामनोसो फैदों, नङा होमबा? रायजोनिनो जुदि मोजाङै सेवा खालामनो हायाबा खाखनाव थानाय सरकारा, थ' बे सरकाराव थानानै मा लाब? गतिके हाग्रामाखौनो जिथु रायजोफोरा आरो नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा सारनि आरो BPF, नङा होमबा, बे BPFनि जिथु धौ सोलिदों, गामि गामि हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ, गैया, UPPL सरकारा जेबो मावनो हायाखै, जोंनो हाग्रामा सारखौनो नांफिनगौ, UPPL सरकारखौ जोंनो नांला, बिदि होननानै बुङो। अब्ला रायजोनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै निस्सय, नंगौना नङा? बाथ्राया बिदिसो जादों। थ' बेनिखायनो आंबो डिसिसन लाबाय मा जे BPFखौनो दोलोखौ आकृष्ट जानानै आंबो दोलोआव जगदान जाफैबाय। जिहेथु बिथांमोन ना, राजनितियाव नोङो फावखा फोनलायनाया जाखायो, बेखौ बे खिन्थु अरिजिनेलि जेरैबायदि UPPLआ बुंदोंमोन जे गामि गामि हाबनानै माने BTR चिफा गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन, खिन्थु खबर लानायखौ नुवासै BTR chief बिथांखौ। थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो, खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बारा बुङो बिथांमोना। गोबां बिथांखि आसनि लाबोदों होनना बुंदों। बिथांखि आसनि लाबोदों होननाय खोनादों, खिन्थु बेसेबांबा बेखौ मिथिथ'वाखै। 2 लाखबो होननाय खोनादों। दा बिथांखि आसनिजों बिथांमोना जुदि देरहानो सानदोंबा जानाय नङा। बिथांमोननि फैसाखौ लाखिना दोनगोन, नङा होमबा? खिन्थु भटआ होनाय नङा रायजोनो, रायजोफोरा BPFनोसो होगोन भटआलाय, नङा होमबा? जिहेथु मैया गय।